दिनै नोंथांनिसिम मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे गोदान कन्टेन्टनि जै नोंथाङा सोरखौबा थार गोथारजों मोजां मोनोब्ला आरो बै सेंग्रा आरो सिख्लानि गासै खोथाखौ लाखिजोबनो नाजायोब्ला रादायफोरखौ लाखिजोबनानै बे रादायफोरखौ सुफुंनो नाजायोब्ला जोबथा बुब्लियाव खैफोद समाव बै नोंथाङा लाखिनाय रादायानो नोंथांखौ हावरिया खालामनो हागौ एबा नोंथांखौ थैनायनि लामा फारसे लानानै थांनो हागौ। दा बिनिनो टिफाइसन महरै मानै जो आरो जोला दाउनि गोथार मोजां मोननायनि टिफाइसनजों आङो नोंथांमोनखौ फोरमायनो नाजादों। मासे जो दाउ आरो जोला दाउ मानैनि गेजेराव गोथार गोसोजों बिथांमोना जोबोद मोजां मोनलायोमोन। नाथाय बिथांमोना सानसे नागारलायगोन नामा, माबा मोनसे जागोन नामा, बेफोरखौ लानानै सानसेखालि बिथांमोना सावरायनाय जादोंमोन। जो जोला बे सावरायनायाव बिथांमोना गावसिनि गोथार मोजां मोनलायनाय खोथाफोरखौ फोरमायनानै सानैनि गेजेराव रादायफोरखौ लाखिनो नाजादोंमोन आरो जोबथा बुब्लियाव बै रादायानो बिसोरनि थाखाय खैफोद गोनां मोनसे जानानै फैदोंमोन। बेनिखायनो नोंथाङा सोरखौबा मोजां मोनोब्लाबो ए टु जेड गासैबो बिथांनि रादायफोरखौ लाखिनो नाजानाङा। मानोना खायसे ओरैबायदि रादाय दं जाय रादायखौ नोङो सेबसना थाङोब्ला नोंनि जिउआवबो खैफोद हांखोजों मोगा मोगि जानो गोनां जायो। बेनिखायनो जेसेबांखिनि सिमायाव थानांगौ बेखिनि सिमायाव थानानै जों अनलायनायनि गोनांथि दं। मानोना मोनफ्रोमबो बेसादानो लिमिट दं। बे लिमिटखौ क्रस खालामोब्लानो मानसिया खैफोदाव बा जिखि जाया जिबिफ्रानो खैफोदाव गोलैनो हायो। मानोना आनान गसाइया मोनसे सिमा बोना होदों। बे सिमाखौ मानसिया बारोब्ला खैफोदजों मोगा मोगि जागोन आरो मोरोनबो जानो हायो। दा बिनिनो टिफाइसन मानै जो आरो जोला दाउनि गोथार मोजां मोनलायना जोबथा बुब्लियाव माब्रै मोरोननि फारसे बिथांमोनखौ बोनानै लांदोंमोन बेखौ आं दिनैनि बे कन्टेन्टनि जै नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। नोंथांमोना खारिमिनखौ गोसो होनानै खोनासं, अब्लानो नोंथांमोना गासै खोथाफोरखौ मोनथिनो हागोन। दानिया बै मानै जोला आरो जो दाउनि काहिनिखौ नोंथाङा खोनासंदो, अब्लानो बुजिनो मोनगोन। सानसेखालि जो दाउआ बुंबाय गावनि जिउनि लोगोरिखौ, नोङो आंखौ नागारनानै जेरावबो बिरनानै थांनाय नङाथ'? अब्ला जोला दाउआ बुंबाय, आं बिरनानै थाङोब्ला आंखौ हमनानै लाखि। जो दाउआ बुंबाय, अब्ला नोंखौ हमनोथ' हागौ, नाथाय आरो फिन मोनफिनगोन ना मोनफिना? बे खोथाखौ खोनानानै जोला दाउआ मेगनाव मोदै गनायसै आरो बियो गावनि फारसे गांखंखौ सिफायनानै अब्ला बुंबाय, जों दा एखे लोगोनै थासिगोन। नाथाय सानसेखालि ओरैबायदि गिख्रांथावना बारहुंखा फैबाय, जो दाउआ बिरनो नाजाबाय। बिनि उनाव जो दाउआ बुंबाय, नों बिरनानै थांदो, आं बिरनो हानाय नङा, मानोना आंनि फारसे गांखंआ बायनाय। अब्ला जो दाउआ बुंबाय, थिग आसे, नों गावखौनो जोथोन ला। बिदि बुंनानै बियो बिरनानै थांबाय। अब्लासिमहालागै बारहुंखाया बारगाबायमोन आरो जो दाउआ बै जायगासिम फैफिनदोंमोन। अब्ला नुबायदि जोला दाउआ थैनानै दं आरो दालायाव बियो लिरनानै दोनलांदोंमोन। जुदि नों
खेबसे बुंनायमोनब्ला आं नोंखौ नागारनानै जेरावबो थांनो हाया जों बारहुंखानि आगरावनो सानैबो बा मानैबो थैगोन होननानै बुंजानो लुबैनाय बिहा गोसोआव दंमोन नाथाय नुनो मोनबाय मा बै जोला दाउआ गावनि रादायखौ बा जो दाउखौ मोजां मोनहोनो थाखाय गावनि गोरबो इसिंनि गासै खोथाफोरखौ होनानै गावनि फारसे गांखंखौ बफायनानै बियो गावनि बिसिखौ थामहिनबा गावनि जिउनि लोगोरि जो दाउखौ बिथाङा गोसो गोरबोजों मोजां मोननायखौ होदोंमोन नाथाय दुखुनांथाव खोथा जेब्ला बिथांमोननि गोथार मोजां मोनलायनायखौ गोथार मोजां मोनलायनायाव दागो होननाय हिसाबै जेब्ला बारहुंखाया फैयो अब्ला बारहुंखा सारअन्थाइया जेब्ला फैदोंमोन अब्ला बिथांमोननि जो जोला मानैनि गेजेराव गिदिर खैफोद जादोंमोन आरो जोला दाउआ बुंदोंमोन नोङो बिरनानै थांदो आंनि फारसे गांखंआ बायनाय आं बिरनो हाया होननानै बुंदोंमोन बे खोथाखौ खोनानानै बिनि जिउनि लोगोरि दाउजो दाउआ बुंबाय नों गावखौनो जोथोन ला अब्ला होननानै नाथाय बै जोला दाउआ दि गावनि गांखंखौनो सिफायनानै बेनो गावनि गोथार मोजां मोननायखौ दिन्थिदोंमोन बेखौ बै जो दाउआ बुजियाखैमोन जायनि जाउनाव बियो नों गावखौनो जोथोन लादो होननानै बियो बे जोला दाउनि दुखु दाहाखौ नुसेयावबो बियो बिरनानै थांदोंमोन आरो जेब्ला बारहुंखाया खमायलांदोंमोन अब्ला बियो फिन बै गावसोर थाग्रा जायगायाव फैनानै नुफैबाय जे जाय गावनि थाखाय गांखं सिफायनानै गावनि गोथार मोजां मोननायखौ फोरमायदोंमोन बे जोला दाउआ थैनानै दङ बे जोला दाउआ बे दाउजो दाउखौ बुंजानो लुबैदोंमोन दि जेसेबां सारअन्थाइ बांग्रिङानो फैयाथों मानो थैनांगौब्ला जों सानैजोंनो बे जायगा दाबसेयावनो थैगोन होनजानो दा बे खोथाखौनो बिथाङा दालायाव लिरनानै गालांदोंमोन बेनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर नोंथांमोना सोरखौबा मोजां मोनोब्ला A to Z गासैखौबो बावसोमनानै मोजां मोनद्रायनो नाङा आरो जेब्ला सासे मानसिया मोजां मोननायाव गोग्लैयो अब्ला मानसिया खाना जायो जेब्ला मानसिया अननायाव खाना जायो अब्ला बियो गावखौ जास्टिफिकेसन खालामनो हाया जायो बेनिखायनो बे मानै दाउनि गोथार मोजां मोनलायनिफ्राय नोंथांमोना गोबां लेसन लानायनि गोनांथि दङ बिदिनो दानि मानसिफ्रा नोंजों लोगो जागोन नाथाय खैफोद समाव नोंखौ नेवसिनानै बे गावनि थाखाय रैखाथि जायगा नागिरनानै थाङो बियो मानसिनिल' आखु नङा बेफोर आखुफ्रा जिब जुनार आरो बायदि जिबिफोरनि गेजेरावबो दङ बेनिखायनो जों साफ्रोमबो मानसिया आथिखालाव खोब साख्रि जानायनि गोनांथि दं दानि जुगाव गामसा लंपेन्ट गाननो रोंनाय लोगो लोगोनो दानि गथ' गथायफ्रा मोजां मोननायाव गोलैयो जायनि जाउनाव बिथांमोना बेबिसार जानानै थामहिनबा गाज्रि लामायाव दावगानानै गावसिनि फरायनाय लिरनाय बायदिसिनायावबो बिथांमोना दावगानो हाया जायो बेनिखायनो जेसेबांखिनि सासे मानसिखौ अननांगौ मोजां मोननांगौ बेखिनिखौल' अननो नांगौ आरो बेखौ लिमिट क्रस जायोब्ला नोंथाङा बै मानै जो जोला दाउ बादि नोंथाङा खैफोदाव गोलैनो गोनां जागोन आरो नोंथांनि जिउनि थांखिसिम नोंथाङा सहैनो हानाय नङा आरो बिनि सिगाङावनो नोङो मोरोन जानो गोनां जागोन बेनिखायनो मिथिंगाया होनाय बे अननाय मोजां मोननायखौ नोंथाङा गोथार रोखोमै बाहायनानै जुदि सोलिलांनो रोङाब्ला नोंथांनि जिउ दानायनि दावहाथिलियाव नोंथाङा जा मिजिं जा थांखिखौ लानानै दावगालांनो सानदों बेफोरबादि जानाय नङा सा ससेयावनो नोंथाङा मोरोन जानो गोनां जागोन मोरोन जायोब्ला नोंथाङा नोंथांनि जिउनि गासै थांखिफोरखौ सा ससेयावनो सेवहांगार खालामनो गोनां जागोन जोबथा बुब्लियाव आङो जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि लेटेस्ट भिडिअफोरखौ मोननो थाखाय आंनि JSB Advice 365 इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब आरो JSB Advice 365
फेसबुक पेजखौ नोंथांमोना फल' खालामना ला जाहाथे आंनि भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव अराय सहैयो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हो जाहाथे बे भिडिअआ बयनिबो साखाथियाव सहैनो हायो फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारि जै बर' हारि